बिटिसि ओनसोलाव मोनसे गोख्रों राजनितिनि सोलायनाया दा बारगासिनो दङ। जोंनि कसुगाव समस्ति सिंनि दिनै गोबां जायगायाव फ्राय गामि गामि इउपिपिएलनि गोख्रों मावथिगिरिफोर सापर्टार रायजो राजाफोर बिथांमोनहा इउपिपिएलखौ गारनानै बिपिएफआव हाबगासिनो दं सानफ्रोमबो हाबदों। बर'फोरखौनो होन, राभाफोरखौनो होन, सावथालफोरखौनो होन, मुस्लिम बाङालि जेसेबां जाति जनगोष्ठीनि मानसिफोर दं, जायफोर इउपिपिएलआव बिथांमोनहा आगोलाव दंमोन, दिनै बे हान्जाखौ गारनानै बिपिएफ हान्जायाव दोलै नोगोरै हाबफैदों आरो बिथांमोनहा साफा बिराद प्रभाब थानाय नेता, ओनसोलखौ कन्ट्रल खालामनो हानाय नेता, गावनि रायजो राजाफोरखौ कन्ट्रल खालामनो हानाय नेता आरो बेबायदि गोख्रों नेताफ्रानो दिनैहाय बिपिएफ हान्जायाव इउपिपिएल हान्जाखौ गारनानै हाबफैनायाव जोंनि बिपिएफ हान्जाया जथेस्थ आरोबाव शक्तिशालि जादों। बिपिएफ हान्जायाव जायफोर नेताफ्रा फैबाय इउपिपिएलनि जानानै, बेफोर फैखांनायनि उनाव बैफोर ओनसोलफ्रा, बैफोर एरियाफ्रा दिनैहाय इउपिपिएल गैयै मोनफा एरिया जानो थांगासिनो दङ। इउपिपिएलआ साफा जानो थांगासिनो दं कसुगाव समस्तियावहाय। दा बेखौ जों नुदों। दा बेनि थाखायनो दिनै जों कसुगाव आरोबाव मोनसे प्रग्राम लाबाय जे कसुगाव खाथियाव थानाय जोंहा बिजयनगरनि मोनसे समनि उकिल मोसाहारिखौनो देरहानायनि थाखाय खामानि मावग्रा बिराद शक्तिशालि सासे नेता आरो बिथांजों गोबां शक्तिशालि नेता लोगोफोर दंफायो। बिथांमोनहा दिनै बाव जमा जादों। गासै बाव 200-250निबो बारा जोंनि बिपिएफ हान्जायाव इउपिपिएलनिफ्राय जइन जाफैदों, बिजेपिफोरनिफ्रायबो जइन जाफैदों आरो बेबायदि जइन जानायनि दोहौआ दा गिलु फालु जागासिनो दङ। दा जेखि जाया मानो बिथांमोननि बाहागो लाफैनायजों, जोंनाव पार्टियाव जइन जाफैनायजों दिनै बिपिएफनि हान्जानि शक्तिया गोबां बारायबाय आरो जोंहा देरहानायनि जे चान्स बियो बांसिन आरोबाव गोख्रोंसिन जाबाय। बेखायनो जों दिनै बुंनो हायो जे बिपिएफ हान्जाया फैगौ बिसायख'थियाव गोरलैयैनो हासि खुसियै गोबांथार भट लानानै देरहानाया जोंनि थाखाय खाथां जाबाय। बेसेबां भट मोननानै देरहासार जागोन जायानि अंकखौ आं ओरैनो आन्दाजै मिसाखौ बुंनानै रायजोफोरनि सिगाङावहाय खिन्थानो साना। देरहानाया खाथां, बाव जेबो सन्देह लानांगौ गैया आरो जेब्ला रिजाल्टआव साननाया फैगोन होमबा बेसेबां बुरजानि देरहानाय जायो बेखौ जों बुंगोन। अनुमानाव थानानै आं खुनु बाथ्रा बुङा। जेखौ खाथां जागोन, जेखौ सियर जागोन, आं बे खोथाखौल' रायजोफोरनो मेसेज हिसाबै होगोन। आङो भुल मेसेजखौ, रं मेसेजखौ रायजो राजाफोरनो होनो साना। बेखायनो दिनै आं एक्जाक्टलि बेसेबां भटआव देरहागोन बेनि हिसाबखौ आं रायजोफोरनो आन्दाजै होनानै रायजोफोरखौ गोनो गोथो खालामनो साना। बिपिएफ दोलोआव दिनैहाय रावबो थाखा फैसानि बेबायदि लब लालसाजों खामानि मावग्रा मानसि सासेबो गैया। जायफोर नेताफोर साफा जायफोर दा दङ, बिथांमोनहा निति आदर्श गोनां साफा मोनसे समनि आन्दोलनकारि नेता। दा बे हिसाबै दिनै गाव जोनोम होनाय गावनि जे पार्टि, बे पार्टिजोंनो जोङो ओनसोलखौ, आइ आफा रायजो राजाफोरखौ खांनो बानो आरो ओनसोलनि खुंथायनि गोहोखौ आखायाव लानानै रायजोफोरनि ओनसोलनि खामानि मावनो होननानैसो बिपिएफआव थानानै खामानि मावदों आरो बिसोर साफा रायजोनिनो अनफावरि नेताफोर, कर्मिफोर। गोबां खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो दिनै बिपिएफनि नेताफ्रा नैबे समावहाय सरकार गैयै समावबो जे बिपिएफ हान्जाखौनो गोबाथुमनानै लानानै जे हमथानानै दोनबाय थादों, बिपिएफ हान्जायाव थानानैनो खामानि मावदों। थाखा फैसा सय सम्पदनि लब लालसा दंमोनब्ला दिनै गुबुन पार्टियाव बिपिएफनि हान्जानि कर्मि दैदेनगिरिफ्रा खारलाजोबगौमोन। बे हान्जाया जिहेथु सरकाराव गैया, बेवहाय थाखा फैसा सय सम्पति जेबो खामायनानै लानायनि खुनु राहाबो गैया, बेबस्थाबो गैया। दा बेबायदि हान्जायावबोथ' दिनै गोबां जोंनि नेताफ्रा, कर्मिफ्रा गाबथानानै दङ, रानथाब फोनथाब दङ। बेनो फोरमान जे बिपिएफ हान्जायाव थानाय खुनु नेताया थाखा फैसाजों बायजाग्रा नङा, सना रुपा सय सम्पतिजों बायजाग्रा नङा। जोंहा रावबो थाखा फैसानि लब लालसा गैया आरो बे हिसाबैसो दिनै जों बिपिएफ हान्जायाव दङ। आं बेयाव थानोबो हागौ। जों मालाबा नुयो इउपिपिएल हान्जानि सोरबा चेयारमेन, सोरबा मेम्बार, सोरबा नेताखौ थाखानि बिसिनायाव उन्दुनानै गावनि मोदोम गंसे थाखानि बान्दोलजों कम्बल जोमनाय बायदि थाखाखौनो जोमग्रा बानायनाय बेबायदि पिक्सारखौसो जों नुबोदों इउपिपिएलआवहाय। बेयो मा बुजायनाय जायो? बे थाखा फैसानि खेला खालामनाया, थाखा फैसानि लब लालसाया बिदिबा इउपिपिएलआव दङ ना बिपिएफआव दङ? बिपिएफनि नेताफोरखौथ' जोङो थाखानि बिसिनायाव उन्दुनाय, थाखाखौ लेप बानायनानै कम्बल बानायनानै जोमनाय आरो बेबायदि थाखाखौनो गिसिब बानायनानै बार सिबनाय बेखौथ' जों नुफेराखै।
बेखौथ' जों इउपिपिएलआवसो नुदों। बिदिबा थाखानि लब लालसा गोनां मानसिया इउपिपिएलआव दङना बिपिएफआव दं नोंथांमोनहानो बेखौ बिजिरनानै रायजोफोरनो फोरमायदो। आं मिथिया बिथांमोनहा साफा एस्ट्रलजि फरायनाय जाखो ना राजनितिनि भबिष्यतबाणी होनो हानाय दैब सक्ति थानाय जाखो आं बेखौ बुंस'नो हानाय नङा। बिथांमोनहा बबे अंकजों बबे हिसाबजों बेबायदि रोखा रोखा हिसाबखौ होदों। दा जोंनि हिसाबावबो जों खिन्थु माने दिनैहाय जों मिथिगौब्लाबो जों बुंनो साना। बिपिएफनि बादै इउपिपिएलनि मानसिफोरखौबो नेताफोरखौबो बुङो बा इउपिपिएल हान्जाखौबो दस्रा हान्जाफ्रा बुंनाय बाथ्राखौ बुंबाय आं। बिथांमोनजों जायफोर लोगो जानानै दङ बिथांमोनहा बुङो एबार इउपिपिएल हान्जाया साबानि बारा देरहाया होनना बुङो। बिथांमोनहा बुंदों जोंखौ 6 जन 7 जननि बारा देरहाया होननानै। आरो बिथांमोनखौ आरो बिथांमोननि लोगो हान्जायानो जायजों थाफानानै दं बिथांमोनहा बुङो मा इउपिपिएलआ साबानि बारा देरहाया होनना बुङो। जोंनिख्रुइ खमसिन मोननै गाहायसिनाव होननानै बुंबावो बिथांमोनहा बुंनायनिख्रुइ। होमबा दिनैनि दिनाव नायदो सोरनि गोहोआ रासिन सोरनि गोहोआ बांसिन।